Hi, what's up? Hi, what's up? Hello, bro. Hello, hello. Hey, Rahul. Hi, bro. Sorry यार मैं इसमें वीडियो बना था again. Okay, I'm really sorry. आं दासान्दि माने बिराद बिजि दै ओंखायनो आं भिडिअ बनायाखै बाट होगोन फैगासिनो. Okay. So sorry. It's okay जेबो नङा दे. माने आं दासान्दि माने क्लासाव सम मोनाखै आरो दै क्लास जागासिनो माने फ्रि टाइम दसेल' मोनो स' बेयाव माने आङो बानायनो सम मोनाखै आरो. गुड इभिनिं ब्र'. अलंबार ब्र आंखौ सार होनाङा प्लिज. आंबो नोंसिनि बायदिनोखा. अके मोजाङैनो दं आंथ' हेपिखा हेपिखा जेरावबो हेपिखा. हेटमोन लाभमोन हेपिखा. राजा राजा गान्जा बसुमतारी आम सरि यार आं देबनागरि फरायनो रोङा लिटारेलि सरि फर देट. आंहा उन्दुथ'वाखै आं दिनैहाय एसे नोंसोरजों रायज्लायनो गोसो माने ओंखायनो उन्दुथ'वाखै. राजा राजा राज हायोबा प्लिज अननानै रमानाव लिर. इंलिस लिरथार आरोना रमानाव. साननैसो हेट मोननानै मा होनबावनोब्रा लजिकलेस बिराद अभार स्मार्ट होनजाबाय जेबो मोनाखै. अलंबार बर' आङो फोजोबबाय दै बे खोथाखौ आं फोजोबबाय दायो बेखौहाय आं सुरु खालामनो गोसो गैला. नेटनि थाखायनो मोजां नुवा भिडिअफोरखौ दासान्दि बिराद दिस्टार्ब जादों नेटआ दा. अके अके जेबो नङा आंनाबो प्रब्लेम दं बि एस एन एल सिम ना माने बिदि नेट बारा नाङा माने आपल'डिं स्पिडा खम मोनायाव लाब जायो आरोना. एफा लेट फैदों दिनैबो दुखारु सरि यार नोंसोरजों रायज्लायनो गोसोमोन होनबाबो लेट फैबाय आं फ्रि टाइम मोननायखाय अके दसे लोगोफोरजों चेट खालामबाय ओमफ्राय नोंसोरजों रायज्लायफैबाय आरो सानसुमा बर' ओंखाम जाखांबाय ना दा औ जाखांबाय जाखांबाय. मा होनबावनोब्रा साननैसो मोनफ्लाबाय माथो खालामबावनो कमेडि मोनसे कमेडि बिराद श' सोलिदोंमोन ओमफ्राय नायबाय कमेडिफोरखौ नायबाय आरो आं जि बुंदोंमोन ना भिडिअ कमेन्ट रिप्लाइ खालामफिनजोबगोन होननानै हेटार्सफोरखौ आं रिप्लाइ खालामफिनजोबदों गाराखै आङो. आइ नो कि बेयाव दिपांकार दैमारि बड'लेण्डनि खोथा आङो पलिटिक्सआव हाबनो गोसो गैया बाट इन रियेलिटि आं होननो लुबैयो कि बड'लेण्ड बयबो गसंफानांगोन बयबो गसंनांगोन बे खोथायाव. दायो जि इसु सोलिगासिनो डक्टर रन्जन दैमारि जि सार दंना बेखौ रिलिज खालामबानो बेयाव देन आं होननो हायोखि मोनगोन बड'लेण्डखौ खिन्थु बे रिलिज जायाबा आसा खमसै. मानोबा रावनिबो खुगायाव दायो बड'लेण्ड होननाय खोथाखौ खोनालाथ'. सोरबा ओरैनो बखिगोन जाय मानसिया हारिनि थाखाय मावाखै बेखौबो हारिनि थाखाय मावग्रा माबाग्रा होनगोन खिन्थु रियेल हारिनि थाखाय मावग्राफोरखौ रेसपेक्ट खालामनो रोङा. गोदाव सोराव थिफुला थिफुला फैगोन हारिनि थाखाय मावदों मानि थाखाय मावदों होनलाबायगोन. आंथ' सिदा सिदा होनखायो आं इउटुब कमिनिनि थाखाय जोंनि बर' इउटुब थाखायसो मावदों. हानाय मानि आं टक्सिकखौ बन्द' खालामनो सेस्था खालामगोन होनखाबाय आं सिगांनो बिराद बार होनखाबाय आरो बिराद मानसिफ्रा आंखौ सानो खोमा आं बेखार थाग्रा मानसि बेखार मानसि इंलिस मास्टार होननानै बुङो नालाय आं होननो लुबैयो दै खोनासं नोंसोर नायदोंबा हेटार्सफोर नायदों मा होनो लुबैयो औ आं इंलिस साबजेक्टनि मास्टार ग्रामार साबजेक्टनि मास्टार जा रोंखायो आं न' सिङावनि खोथा बुङोलै सोरबा सोरबा जाय मानसिया गिदिंफेराखैना बे मानसियासो बिदि बखियो न' सिंनि खोथा हमिस होनो बिदिखौ हमिस आरो मोननैसो खोथा बुंनि दायो जेनेबा आंथ' मा होनबावनो आं बे होननो गोसो गैला बारा होनो लुबैनाय आंनि जाय जाय साबसक्राइबार्स आं बयखौबो होननो लुबैयो मेगन थाइसेखौ थुख्ल'ना लानाङा प्लिज अननानै नोंसिनि मेगना
थाइनैजों नायगासिनो नोंसोरो थाइनैजों नायबाय था अननानै होनदां हो फारसेथिं थुख्ल'नानै अवान साइड जानांला प्लिज बयखौबो होनदां नोंसोरो बिजिरनांसिगौ हा बिजिरनो सोलोंदो बयखौबो होनदां बिजिर खोथाफोरखौ बिजिरगोर हेटार्सफोर दंबा आं होनदों खोथा बिजिरगोर बारजों बिरलाबायनाङा ओरै बिरलाय बिरनाङा अके ओरै बिरलाय ओरैबा ओरै बिरलाय ओरैबा ओरै बिरलाय जानाङा Any questions you can ask me please. Sorry. Over smart. मोनसे कुइसन सोंनि आं दे बयनावबो दे अभार स्मार्टनि बागै आंनो एसे प्लिज बुं जाय आंनि साबसक्राइबार जायनानैसो आं सोंनो लुगैयो मोनसे खोथा जाय मानसिया रोंगौ हा रोंगौथिबो दं रोंगौबो बे रोंगौखौ बाहायदों रोंगौथिखौ एसे बाहायदों बे मानसिया अभार स्मार्ट जाय मानसिया रोङा नाथाय रोंनाय बायदि देखायफ्लादों बे मानसिया अभार स्मार्ट एसे कमेन्ट खालामदो अननानै दे बयबो एन्सार हो बेनिखौ हायोबा रोंगौथि गोनां मानसि ना मानोथो माबोरै बे खोथायाव हाबबा एसे बोरैबा जायोलै ब्र'फोर दै बे खोथायाव हाबबाथाय बिराद बोरैबा जायो माने बेले बेजे जायो दै आं होननो लुबैयोलाय आं मानिया आं सारेन्डार जाबाय ना दायो मोना माया बिदि होनांगा बाट औ नोंमारगौ सारेन्डार जाबाय दायो माने आसा खमखासै बिसोर थांबाय सारेन्डार जानाय लोगो आसा खमखासै मानोना बिसोरसोमोन जोंनि हारिनि थाखाय मावग्राया बेखौसो हारिनि मावग्रा होनो बिदिखौसो हारिनि थाखाय थैनाय बिमा बिफा गारनानै दुखु खस्थ' खालामनाबाबो जेरैखिजाया हाग्रायाव थाहैगोनथ' बिसोरखौ सनमान होनो रोङा मानसिफ्रा सोरबा सोरबा बिराद मानसिफ्रा होनो रोङा दं खुगायाव बुंग्रा दङ जै बर'नि जै हारि होननाय बुस्थुखौ मिथियोना मिथिया मिथियानो खोमा सोरबा सोरबा हारि मिन्स ट्राइब जोंनि ट्राइब बर' ट्राइब हारि होननाय बुस्थुआ जोंनि बर' ट्राइब अबेबा मोनसे आङो नुदोंमोन दे लग'नि गाहायाव प्रसपेरिटि ओइ दैमु बसुमतारी ब्र सार होननाङालै बोरैबा खोनायो आंनि स्टुडेन्टफ्रासो सार होननांगौ आंखौ लोगोफोरफ्रा सार होनजाया या गुड इभिनिं अके हेटार्सफोरथ' दंखासै आं मिथिखायो दायो साननैसो सानै साथामसो नायगासिनो खोमा हेटार्सफ्रा सानै साथामसो नायगासिनो आं होननो लुबैनाय बिजिरनो सोलोंदो खोथाफोरखौ मोजाङै बिजिरनो सोलोंदो मा होनमारदों गोथौयै सान आरो जाय साइडनिफ्राय फैयो बेथ' नोंसोरखौ गाज्रि राव फोरोङाखैथ' जायनि साइडखौ लानानै नोंसोर फैनानै आंखौहाय गाज्रि कमेन्ट खालामफैदों बे नोंसोरखौ बिदि फोरोङो नामा थां बेखौहाय गाज्रि राव बाहायदों एम सि बि सि बुंहै बिदि फोरोङो जायखौ नोंसोर सापर्ट खालामगासिनो बेखौसो माथो नों गाज्रि इमेज देखायगासिनोखि बेना बे बिदि फोरोङो बिदिसो जागोन ना खोथाया दायो कमेन्ट खालामनाय सिगां जेबो बिजिरा माने मोनदों खावनांगौ ओरै बिरलायबाय ओरै बिरलायबाय बे गिदिर गिदिर बसफोरा साबसक्राइबारफोरखौ गाज्रि बाथ्रासो बुंनो फोरोङो नामाब्रा बिदिसो जाहैबायब्रा दायो मा खालामबावनो बिदिसो होनजासै बे आंखौ अभार स्मार्ट होनग्राफ्रा मानो फैयाखैब्रा फैथोंल'लायब्रा खनसे मोजां बुजायना हरगोन माने फैथोंल'नाय अभार स्मार्ट सोरखौ होनो आं दिनैहाय बुजायनि एसे कमेन्टआव बुजायजोबनो हाया आङो लाइभ फैनायाव बुजायनो लुबैदों माने बिसोरखौ आङो आरो आं होननो लुबैनाय दा एसे खोथाफ्रा बेलेग जानानै दङ
आं बुंथ'लासो बे खोथाखौ मिथिला सोर सोर मा साननानै दं बुंथ'ला आङो। खोथाफ्रा बेलेग जालायबाय। ओइ ब्र' आं टेनसन लायालै अभार स्मार्ट होनबाबो आं बिदिसो मोनो कमेडि खालामदों नामाब्रा मोननै मोनथामसो जक मारिदों नामाब्रा बिदिसो मोनो आं अभार स्मार्ट होनग्राफोरखौ जायनिफ्राय फैनानै आंखौहाय अभार स्मार्ट होनफैयो। आबे रोंगौथि दंखायोसो आं रोंनाय बायदि देखायदों ना रोंनायखौ देखायदों दा आङो। आं बिदिथ' खालामाखैना रोंगौथि गैया आंनावहाय आं रोंस्राया होमबाबो आं देखायफ्लादों नामा देखायफ्लायाखैना ए ब्र' अलंबार ब्र थाखायोलै बेफोरखौ आं जेबो साननाङा बिसोरखौ आङो बे माने ब्रेनफ्रा डेभलप जायाखै बायदि मोनो आरो आं ब्रेन डेभलप जायाखै बिसिना प्रपारलि जायफ्रा बिदिना मेगन थाइसे थुफ्लुंना लानायफोरखौ ब्रेन डेभलप जायाखै बादि मोनो आं आरो नोंखागौबो ब्रेन डेभलप जाखायाखैबो मानो होनबा ब्रेन डेभलप जादोंबा कमेन्ट खालामगोन उइथ पइन्टस लजिकजों पइन्ट आउट खालामगोन। क्रिटिकेल थिंकारफोरा मालाबा गोदाव सोराव कमेन्ट खालामा। बाट थेंक इउ टु एभ्रि वान अफ इउ जाय आंखौ सापर्ट खालामो थेंक इउ स' माच। आरो आं उनथिं गसंना माने ना उन फासयग्रा मानसि नङा दे हाजारखि हेट मोनथों आं उनथिं फासयग्रा मानसि नङा। अलंबार बर' राइट खोथा बुंदोंलै राइट खोथा बुंदों बे खोथाया नंमारगौ सोंग्रा सैमाया मालाबा अरनो रोङा। आरे यार नाय आं दायो मोनसे खोथा बुंनि दै आङो रिप्लाइ सिप्लाया जिखुनु जा दायो माबाफोर जायोबा ना आं फार्स्ट अफ अल पइन्ट नायग्रोगोन पइन्ट नायग्रोगोन बिनि उनावसो आं रिप्लाय होगोन इफ दा पइन्ट सिट जेबो ट्रेस पइन्ट बा गोदाव सोराव माने लजिक होननाय बुस्थु गैयाबा बाद हो बालाबो रिप्लाय होआ आं जायनो आंनि बारै बुङो मायो जेबो रिप्लाय होआ आं आरो आंनाव नाङाबो खिन्थु पइन्ट थाबा नाङो दै पइन्ट गैयाबा बालाबो नाङा आंनाव मानो कमप्लिट खालामासै आं कमेन्टखौ वान सेकेन्ड औ दिपांकार दैमारि वेर आर इउ ए मोनसे खोथा बुंबावनो दिपांकार दैमारि आं होनो लुबैनाय आसा खमलै बिसोरो सारेन्डार जानाय लोगो आसा खम माने दा रोंखायो आं बुंखाबाय दा आरो मा दंबावो नोंहा जेबो गाज्रि कमेन्ट खालामफैयाखै दिबांकराबो मोजांसो कुइसन सोंदों सोंनाया मोजां सोंनांगौ दै जेनेबा सोंदों आरो मानोथो दिब्बिया सारेन्डार जाखो माबोरै मोनगोन जों बड'लेण्ड आं होनो लुबैनाय दिपांकर दैमारि आं एफाग्राब बेफोरखौ स्टाडि खालामथ'वाखै मानो खालामखो मानो खालामाखै बेफोरखौ आं जेबो स्टाडि खालामाखै अके बाट मोनसे आर्टिकेल फरायदोंमोन आङो जेरावहाय मोनदों आर्टिकेलाव खिन्थु आङो एसे लाइक पिस सिस्टेमाव मोनसे लिरदों आरोना मोनगोन मागोन होननानै आरो खिन्थु गैया माथो दैमुनि भिडिअ'आ लाइकनिफ्राय बांसिन दिसलाइक फैदों फैनाय मा होनबावनो ब्र' गोरोन्थि मावबाय निमाहाबो बिबाय बिगियान खेरखेदारि गोरोन्थि मावबाय निमाहाबो बिबाय दायो बेनिखायसो आरो बिराद मानसिफ्रा सानदों खोमा आं मानो भिडिअ बानायाखै बे गोरोन्थिखौ नुनानै आबे ब्र' दैमुनावनो सों नाला दैमुनाव सों मिस्टेक मावनायखौ आं बुंदोंना बुङाखै दैमु दानाव सों जोंथ' दायो नाय
जाय आं होनदोंना जेनेबा बदलेण्ड मोनगोना मोना खोथाखौ सोंदोंना आं डाइरेक्ट होनगोन दे आं बिनि बागै रिसार्च खालामाखैबा आं बुंनोबो हाया सिदा खोथाखा आं बिदि नोङा औ बिराद रोंगौ बिदि खालाम देखायनोबो गोसो गैया आं जि बुस्थुखौ रोङा आं खालामाबो डाइरेक्ट खोथा रोंगौखौ खालामगोन आं रोङिखौ खालामा आं आरो गोरोन्थिबो फोरोंनो गोसो गैया मानसिफोरखौ आं दायो सोरनिबा नाम होनो हागोन बेयाव आरो कन्ट्रभारसिनि खोथा बुंलायगोनलाय दावराव नांलायनाय खोथा बुंलायगोन ओंखायनो आं बुङा नामखौ दै खिन्थु दङ हो जाय रोंगौथि देखायो बिराद रोंगौ आं मानो रोंगौ आं जेब्ला बे इलेकसन समाव बिराद गरम जाबाय बे समावथ' बिराद गरम खालामबाय आरो जेब्ला दायो जि जागासिनो बे समाव मानो गरम खालामाखै बै सारखौ मानो दिहुननो हायाखै जेलनिफ्राय है दिस्लायफोरखौलाय मा होनबावनोब्रा बिसिनि ब्रेनफ्रा डेभलप जायोफोर गोजा डेभलप जायाखै बिसोरनि ब्रेना दिसलाइक खालामग्राफोरा दा रोंखायो आं नङा माने आं होननो लुबैनाय जेनेबा दिसलाइक खालामो हा अबेबा अबेबा गोरोन्थि जायोबा दिसलाइक खालामो बेखौ जों मानियो आंबो मानियो दै खिन्थु जेरावहाय पइन्ट दं बेखौबो डिसलाइक खालामोबा बिसोरखौ मा होनबावनो ब्रेन डेभेलप जायो होनो बिदिखौ गथ' गोरलै होनो बिदिखौ बड'लेण्डआ सिमाङावल' जाना थासिगोन खोमालै दा मिथिंगा बर' मा होनबावनो बेखौथ' आंथ' सिमांसो होनो लाखायो सिमां बायदिसो मोनखायो आं मोनगोन होननानै ओइ टक्सिक जानाङालै आंनि कमेन्टआव टक्सिक जानाङा प्लिज रावबो टक्सिक जानाङा बिटिआरनिफोर सोर लाबोखो माखो बेफोरखौ बुंनाङा खिन्थु आं मोनसे कुइसन सोंनो लुबैयो दै नोंसोर दा बिटिआरनि दावराव खालामगासिनो दायो सोरबा सासे दिपांकर दैमारिया सोंनो नागिरदों बिटिआरखौ सोर लाबोखो एन्सार मि हा आं सोंनाय मोनसे कुइसन सोंबावनो दै बिटिआरनि खोथाखौ बुंनानै लाब गैया गावनि लेन्ड दं नामा जोंनावहाय बर'नि हा होननानै बुंलायबाय थायो बड'लेण्ड सेपारेट स्टेट दं जानो जोंना स्टेटबो गैया माबो गैया मानो थाखाय नांलायनाय स्टेटनि थाखायसो नांलायगोन दा स्टेट नांगौ होननानैसो दा फिफ्टि फिफ्टि होननानै मोनदों जानो बिटिआरनि खोथा ओइ आं टाइगार टाइगार्स नामा होमबालाय मोजां खोथा हाथुरा एन गाजोल अनजलि हे हेल' बे मिजिंसार नार्जारि लाइफ फैनायनि रिजोन मा होनबावनो आंलाय नोंखौलाय सबनि थाखाय रिजोन नांगौ नामा फैबायल'सो होनदों आंलाय लाइफ फैबाय बेयाव माने एसे हेटारखौ बुजायनायाव फैदों आरो आं एसे बुजिथों बिनि थाखाय बांसिन मानसिफ्रानो सिमाङाव फैसा मोननाय होनब्ला मोगथाङाव मोनगोन सानना ओइ जाबायलै प्लिज टक्सिक जानाङा आंनि कमेन्ट बक्सआव दै आरो हेटारसफोर फैदोंबा एसे कुइसन सों आं नोंसिनि ब्रेइनखौ नायनो लुबैदों प्लिज मा ओंख्रि जाखो नोंथां सुमान ब्रह्म बयलारलै दिनैसो हस्टेलाव दिनै माबाना समबार मंगलबार बुधबार बेदर मोनो माने सनिबार मानसिफोरा गोरों थिजों थाबाय थानायखायनोथ' जौगानो हायाखै दिनैसिम बे जोंनावहाय मोनसे बिराद गिदिर प्रब्लेम दं दै आं बुंला नाम साम जेबो बुङा आं दाइरेक्ट बुंनि खोथाखौ गोरोन्थिखौ मावो बुंजायोबो खिन्थु आं लुबैयोना गोरोन्थिखौ मावबाय दे निमाहा बिनानै एबा सुद्रायनानै आवगायलांब्रा सुद्रायनानै आवगायलांब्रा घन्टा गोरोन्थिखौ खोन्थाबाबो दाय जायो जावलायनाय नुयो नांलायनाय नुयो फाग्ला जागोनलै जों गासैबो बर' फरायसा आफादानो जों गासैबो ज' जानानै लाबोदों जोंनि रायजोनि लुबैनाया मा बड'फा माथो खबरा दा ओइ मोजांथारलै आइ एम रियेलि हेपि आइ कुड से आइ एम दा हेपिएस्ट गाइ आंनि हायार सेकेन्डारि पास खिन्थु आं क्लास 9निफ्राय टिचार मावदों
आंनि टिचारनि स्टार्ट जानाया क्लास 9निफ्राय जादों। आदाया आंनि एन्सारखौ होआसै माथो अबाव कुइसन सोंखो आं नाय भि ब्लग्स बिटिआरनि खोथायाव आं फैथ'ला दै आं बिटिआरनि खोथायाव फैथ'आ दायो मानो होनबा आं रिसार्च खालामाखै आं रिसार्च खालामग्रोनि आं कालेक्ट खालामग्रोनांगोन होमबासो आं बुंनो हागोन बिनि सायावहाय दै समबो मोनाखै माने कालेक्ट खालामनो सिं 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 एल'जोबना माने आङो लाबोनांगोन हा होमबासो आं बुंनो हागोन दै ब्र' भि ब्लग्स आम सरि दायो बेखौ बुंनो हाथ'वा दे गोदान गोदान बर' इउटुबारफ्रा आं बिराद गोजौआव जानो लुबैयो थाखा फैसा खामायजानो लुबैयो इउटुबाव खिन्थु नांलाय खमलाय नुबा साबसक्राइब खालामजोबनो लुबैयो नोंहा ब्र नाय थिगानो दं दे नोंनि बुंनायाबो थिगानो नांलाय खमलायनि खोथा ना खिन्थु आं मोनसे खोथा बुंनो खिन्थु होननाय थायो दै माने जेनेबा आं बेखौ लुबैयो आरो जेनेबा पाब्लिकफ्राबो एसे बिजिरनांगौ मा बुंमारदों नंगौना नङा हा खोथाया नंखाय नामा बिजिरनांगौ आरो बेखौ लुबैयो आरो होमबानो खोथाया जोबखायो रिप्लाय जालाया पाब्लिकआ जोंखौ फोजौदों बे 9K साबसक्राइबारानो होन जिखुनुआनो होन पाब्लिकआ फोजौदों बेसेबां गिदिर इउटुबारानो जा पाब्लिकआसो बिसोरखौ फोजौदों हा बिसोर पाब्लिकआनो आरो बिसोरखौ खोलैफिननोबो हायो हायाव खोलैफिननोबो हायो अके जेबो नङा दे इट्स अके औ ब्र' आं बेसेबां हायो बेसिमल' बुंनो हाखायो दे आं बिनि बारा बुंनोबो गोसो जाया मानो होनबा आं रिसार्च खालामाखै आं बुंखायाखै आं रिसार्च खालामगोन आं बुंगोन एनडिपि नाजानायावसो दिनैनि समाव बर' आरो भारतआव बिटिआर जादों बेफोरखौ रायलायनाङालै जाबाय दे बिटिआर सिटिआरनि खोथाखौ एकदम नांलायनाङा बेवहाय दे एकदम नांलायथारनाङा दै अननानै आं बिनि बागै लाबोगोन र' बिटिआरनि बागै आं लाबोगोन मोजाङै मोनसे भिडिअ बानायना लाबोगोन बेखौ रिसार्च खालामनो हो गोथौ माने गुदि बिजौ एसे नागिरनि आं दै ओमफ्रायसो आं खोथाखौ रायलायनो हागोन नङाबा माने ओरैनो गोदाव सोराव बुंबा जाया हेटार्सफोरखौथ' मा बुंगोन मेगन थाइसे खाना बारजों बिरलाबायग्रा आं बिदिल' होनो हेटार्सफोरखौ बारजों बिरलाबायग्रा मेगन थाइसे खाना माने लेखानि बिखबखौल' नायनानै थाङो एबा माल मोनसे बायदोंना बिनि बिखबखौ नायनानै बाख्नायो बुजिबाय दा खोथाखौ हेटार्सफ्रा बिदि माने बुरिखौ देखायलै भाइ नायनो लुबैदों ओइ देरि 50K साबसक्राइबार जानो होदोलै सनजय बसुमतारी हामा दा नंथ'आ 50K जानो हो साइस जायोलै ओंखायनो 50K एसे देखायनो लुबैदों आं एसे साइस गैयामोनबा आं माने दानो देखायनो हायोमोन साइस दंना एसे साइसना हिनजावा आंना ओंखायनो एसे 50K आव देखायनोसै आं गाज्रि मोननाङा दै ब्र आं दिनै सं रेकर्ड बानायनो ना गोबां मेंदों थाथ'दो गुड नाइट अके गुड नाइट ब्र आदाया माहानि आं गहपुरनि गितानजलि एन्ड हेनरि ब्लग्स नों बेसे इयार्स जाखो आइ एम 23 इयार्स जाबाय आङो दायो हाबबाय आरो दिस इयार आइ एम 23 हेटार्सफोर बुंनायखौ खर' सानाङा ब्र दा इउटुबारफोरा बयनावबो थाखाय आरे यार हेटार थानांगौब्रा आं बेखौ जेबो होनाखै हेटार थायो थाया जेबो गान यार एटलिस्ट हेटार जादोंना मोजां हेटारथ' जाबा जेरावहाय पइन्ट टु पइन्ट खोथा बुङो हो पइन्टखौ हमनो हानाय हेटार जानांगौब्रा बे गथ' गोरलैनि हेटार जानानै लाब गैयाना पेन्सिल गोमानाय माबा इरेजार गोमानाय सार माइ इरेजार हेस लस्ट सार माइ पेन्सिल हेस लस्ट बिदि होनग्रासो बिदिखौलाय मा होनबावनो बिदिखौथ' हेटार होननानैबो लाब गैया बिसोरखौ माने मा गथ' गोरलैनि मेलेमा माने डेभलप जायाखै सनजय बसुमतारी औलै ब्र 23 थार माथो होनबावनो होद 23ल' होनलायबावो माथो
गिदिरब्रा आंबो 23 एसे मेचर जानायब्रा मेचर जाबाय एसे डेभलप जाबाय जोंबो बुजिनो रोंबाय औ ब्र' दिपां दिपांकार नों राइट खोथाखौनो बुंदों अब्लाबो जों दासिमबो नांगौबायदि मोनजोबनो हायाखै गंसे मबाइलखौ आपडेट खालामनोबा मबाइलनि नेमा आइफनब्ला बे आइफन नेमा सानसे जागोन बे नङा माथो मा गामि आदा थांबाबो नुवा माथो भि ब्लग्स आं दमनपुरनि नों खिन्थु सादा सिदा मानसि जादा आं थोंबा थों डाइरेक्टखा थोंबा थोंखा आं बिदि मानसि नङा खेंख्रा खेंख्रि थांग्रा मानसि नङा आं सिदा पइन्ट टु पइन्ट बुंगोन आं जायखौ बुंदों बे मानसिनि नामबो लागोन आं डाइरेक्टखा आंना आं बिदि मानसि नङा माबा नाम बुंनानै बिदि माबा खालामनाय बिदि मानसि नङा आं दाउट खालामहोनो बायो माने आं सोरब्रा सोरब्रा होननानै बिदि नङा आंना दै सिदा सिदि मानसिखौ बुंगोन आं सिदा सिदि मानसिखौ बुंखागोन आं आरो आंनि बुंनायावहाय गोरोन्थि दंबा मा आंखौ बुंफिन आं गोरोन्थि मावदोंबा सिदा सिदा निमाहा आं सिगांनिफ्रायनो होनखायो सिगांनिफ्रायनो होनखायो आं निमाहा बिगोन आं आरो आं मानो कनफिडेन्स मानो होनबा जेब्ला गोरोन्थि मावाखै बेयाव कनफिडेन्स दंना आंनावबो औ जोंनाबो गहपुराव काजिन्स दं अ गितानजलि एन हेनरि इट्स अके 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 फाइन बबे गामिनि बेबा टिभइड प्लिज जाय जाय लाइभ स्ट्रिम नायनो मोजां मोनो ना लाइक पिसि गेम माबानि गेम ना पिसिफोरनि गेम थांनानै टिभइडखौ नायहै बिराद मोजां माने बेना एसे फान जायो माने बिनि लाइफ स्ट्रिमा फान जायो माने लाइक मबाइल गेम्स नङा दै पिसि गेम्ससो इन्टारेस्ट मोनगोन नोंसोर नायनो बेखौहाय 23 ब्र' डिभइड 23 इन्स बेसेङाव लाया हिनजावखौ माबायाव खोमालै ओइटिन इयार्सआव ओहो 18आव नङा खोमालै 19 इयार्सआव जागोन 5 इयार्स हाबगासिनो दायो जोंना थेंक इउ ब्र' बाट इउ डन्ट लुक लाइक 23 रियेलि आइ डन्ट थिंक स' आइ डन्ट लुक लाइक 23 बाट आइ एम 23 दैमु बसुमतारी इउटुबार आरो नों बेस्ट फ्रेन्ड नामा आगोलनिफ्राय आबे यार दैमुजों आंनि बेस्ट फ्रेन्ड नङा आगोलनिफ्राय नंखाया आरो आं बेखौहाय वाटस लाइफ अलनि बे जानाय समावसो वाइस लाइफ अनलि जेनेबा आंनि रावखौ खोनासंहोनो गोसोमोन बयखौबो कि बे गोरोन्थि होननानै होमबासो लोगो मोनलायखादों फनाव बेबो फनावसो आरोना जेनेबा बेजों कन्टेक्ट जानानै आरो मोनदों आरो हाइ ब्र' हौ आर इउ हु आर इउ अलंबार बसुमतारी अके आइ एम सुरेश नार्जारि नेक्स्ट इयार जों टारगेट लादों दैमु ब्र' दयालु गेमिं होनदो I am 24 and I'm still a kid playing video games. I mean, 24. Dude, I'm following you back. Don't worry about that. I'm just following you. I'm also going to be 24 next year. Dimo, Gitanjuli and Vlogs. Dimo gila खोमालै चेटआव गैला दिम'आ थांबाय दां टारगेटनि खोथाखौथ' मा बुंनो आं मिथिला बेफोरखौ सोर टारगेट नङा बे खिन्थु आं बिराद माने मिनिनो ओंखारबाय थादों आरोना हेटार्सफोरखौ नायनानै गथ' दंना गैया अमृता बसुमतारी गथ' दं फिसाला दं दायो माबा जाबाय दासो 11 मास दुड आर इउ फाइन बे अलवेज फाइन हिटमोन दामोन आइ एम अलवेज फाइन भ्लग भिडिअ लाबोगोन लाबोगोन र' लाबोगोन औलै दयालु गेमिं जाफ्लांदों दै आं डाइरेक्ट होनखायो आं औ बांद्राय जानाय बायदि जाखादों बेबो होनना लाखादोंना निमाहा बिनायावहाय गरमा गरमि खालामनाय जादों स' औ आरो बे गावनि गोरोन्थिखौ बुजिखाबाय दै निमाहा होबानो जाबाय मानसिखौ गहपुरनिफ्राय सासे हरदोब्रा गुफुरनो होद आसोल आं मिथिलालै
आं हरनो हाया लांफैलै नोंसोर गावबागाव लांफैलै थांबा लोगो मोनगोन ना मोना रा आंखौ दायो लोगो मोनथ'वा दायो लोगो मोनथ'आ आं बेलेगावसो दायो स्कुलाव दङ दै आंखौ दायो लोगो मोनथ'आ नार्जारि ब्र दैमुनि बुंनायखौ बुजियाखै आं जास्ट एक्सप्लेन अके अके स' दैमुआ होनदोंखि जोंनि रियेल थांखिया मामोन लाइक जोंनि रियेल थांखिया बिटिआरथ' नङामोन ना जोंनि रियेल थांखिया जाहैबाय बड'लेण्ड सेपारेट स्टेट बेखौ होनदों आरो सिम्पोल एक्सप्लेन खालामदों आरो हेल्प आं दासो फैदों लाभ इउ स' माच लुना ब्रह्म यार लाभ इउ स' माच नों सानफ्रामबो फैबाय थाखायो मस्ट अफ दा भिडिअस खिन्थु बे साननैसो आं नुवाखैमोन नोंनि कमेन्टखौ दे मिथि सवारि थेंक इउ स' माच थेंक इउ स' माच फर इयर एप्रिसियेट गावहा लाग्रोनानै बिदि नङाब्रा हरदोलै एसे हैद सनजय बसुमतारी आंना लखिमपुरनिसोलै गहपुरनि नङा आंना मिथिबाय आंना लखिमपुरनिसो हिनजावा गहपुरनि नङा लाइफ इस स्ट्रेन्ज थेंक इउ स' माच ब्र पिस आउट माहा थायो आदाया दा आं अरुणाचलाव आं सिगांनिफ्राय मास्टार मावखायो आं मेक्सिमाम इट वास एराउन्ड लाइक क्लास नाइननिफ्राय मावदों आङो मास्टारखौनो क्लास नाइनाव माने बन्द'मोन बे समाव आङो पार्ट टाइम मास्टार मावोमोन जेब्ला मास्टार गैयामोन बे समावहाय माने आंखौ स्कुलाव लिङोमोन आरो आं मास्टार मावोमोन उन्दुनोसै आं गुड नाइट लाभ इउ स' माच गुड नाइट लाभ इउ स' माच लाभ इउ स' माच बाय बाक बेसेबां दरमा अके दरमा आं बुंथ'वालै दरमाखौ बुंथ'वा हामा आं होननो हायो आरो जेनेबा दायो इउटुबनिफ्राय आं बेसेबां मोनदोंना बेसेबां मोनदों माने मोनखायाखै होमबाबो जेनेबा फार्स्ट पेमेन्टनि जाय जाय होनोना फार्स्ट पेमेन्ट बिनि एसे बुरजा मोनो आरो लाइक एराउन्ड सानना ला मोनसे माबा बायनो हागोन अप्प' माबा मोनसे फन होनोमोन ना बेखौहाय मा अप्प' मा फन होनोमोनलाय बाजेट फना बिसिनि आन्दाराव ब्र मोनसे खोथा होननि सनजय बसुमतारी बुं सों आरो सों ब्र आरो बुंनो बाहाय सानसुमा नार्जारि आरे जों रावखौबो आङो ना रावखौबो आं गोदाव सोराव फेक एलिगेसन लगायग्रा मानसि नङा अके दोनदों कनफार्म खालामग्रोनांगोन ओमफ्रायसो जोङो होनो हायो अके माबा ओरैनो गोदाव सोराव हाया बेखौ बुजि ब्र जों एसे नागिरगासिनो टेनसन लानाङा नागिरगासिनो हामालै बेबो खौ जोङो दायो दोनथ'बायसो आंबो दोनथ'खाबाय लास्टमोन आंनिफ्राय लास्ट खालि टिचार मावनायनि दरमाखौ होनदों ओइ बिआइ बाक ए दरमा बेखौनोथ' होनदोंमोन आंलाय जेरै इउटुबारफ्रा फार्स्ट पेमेन्ट होना होमबा बिनि एसे बुरजा मोनोब्रा आं अप्प' फन मोनसे मा होनो एप मा एप ना मा होनो बाजेट फन मोनसे दंना 20,000नि गेजेराव आरोना इसिमसोयाव थाहैयो आरो गेजेराव जाहैयो आरो 20,000 नंद्राया खिन्थु एसे गेजेराव दा बे सानसुमै नार्जारि दंबावोबा सोंबाव खोथाफोर दंबावो सोंबाव एसे बुजायबावनो हरदों दै फिसाज्लाया गिदिर मोनब्ला बिजामादै लागौमोन बिराद गोबाव दंलै 20 बोसोर गाहाम 25 इयार्स गाहाम दंबावो गितानजलि एन्ट्रि ब्लग्स औ आं लाबोगोन र' दसे एसे आङो सानडे साटारडे सानडे बिदिफ्राव नायनि आं फ्रि टाइम मोनोबा लाबोगोन आं आंनिखौ नाय कमेन्टखौ गावहा लाग्रोनानै बिदि नङाब्रा हरदोलै सासे अइ गहपुरनिफ्राय सासे हरदोब्रा सानसुमा आं नोंनि सनजय बसुमतारी आं नायदोंमोनथ' आंनिखौ नायफिनलै कमेन्टखौ फरायासै खैथायाव उन्दुदों उन्दुगोन नोंथां आं दिनैहाय थाब उन्दुगौमोन क्लास दं होननानै थाब उन्दुगौमोन नाथाय माने आं सानबाय एसे लाइभ फैनोसै नङाबा मानसिफ्राबो एसे सानगोन ना आंखौ
हाब माथो गैला नामा बेलाय बयलार बाजैखौ माला देखायगोन 50K साबसक्राइबार जाबा दै 50K साबसक्राइबार जाबा देखायगोन मानो होनबा साइसथारना ओंखायनो ओइ लुना ब्रह्म सानजि सोंफिननो हागोन पिपिएफ मोननाव लि माथो पस्ट मोनदों माथो जानो गैया पिपिएफ मोननियाव मोनायाव लि माथो पस्ट मोनदों मा लिरखोलै ब्र दिपांकार आं बुजियासै मोनसे थालांबाय नोंङा सानसे बसुमतारी लिरफिन प्लिज अननानै लिरफिन दै अके ब्र डु इउ प्ले मिउजिकेल इन्सट्रुमेन्टस आं गिटार प्ले खालामो दयालु गेमिंनि गाहायाव नायलाय देखायनो हायाब्लालाय मानोथो बुंखो प्रकासआ फैसा जायो ओइ घन्टा आं माला होनफेरखो बिदि हा होनदों नामा आङो भिडिअ होनदों नायहैलाय बेंग्रा खोथा होनदोंलै बेवहाय दिनै खुगार होनानै बखिफिनालै बेवहाय आं होनदों दा मोनसे नुदों जादों होनना बुङाखै आं बुंदोंबा आंखौ बुंलाय सानसुमै नार्जारि बुंलाय आंखौ अरफ्लांबाय आं सालायखौनो मानसिनि मा नाम नोंसिना बेबिना आरबिट नार्जारि दयालु गेमिंनि गाहायाव अके वान सेकेण्ड र' चेक खालामफिन दै दयालु गेमिं अके बेखौनो दोनदां औ गफुरनिफ्राय सासे हरदोब्रा गुफुरनो आंना हिनजावा गुफुर नङाना आंना लखिमपुरनिसो आं खोन्थाखाबाय माथो मा नाम आइ एम ए मिउजिसियान माइसेल्फ अ रियेलि थेंक इउ स' माच मालाबा जों थांनानै आं थांगोन र' नोंनावहाय डिभइड ब्र' अके हिन्दु ना ख्रिस्टान फ्रेन्ड मोसौ जाग्रासो आं मोसौ जाग्रा खृष्टान बेफोरखौ सोंनाङा खृष्टान हिन्दु सोंनाङा खृष्टान हिन्दु एफाग्राब बिदि इन्टेनसनजों फैनो हायाखैलै बे रिलिजियास वाइस बेखौ जों मोजां बिदि टाइपनि जानाङा प्लिज ना डिसनि जानाङा दै अननानै आंबो जाया बारा आंबो जायोरा बेखौ थेंक्स बायदि एटलिस्ट सेम पिन्च नाथाय आं नङा अके रिलिजियासखौ लाब जायालै मोजां नङा माने रिलिजियास होननाय बुस्थुखौ बिराद देन्जार जायो माने नांलाय जायो माने खोथा बुंनो फैदों सानसुमै कल रेकर्डनि खोथाबो बुंनो ना आङो हो आंखौनो सोंनो हादों दा सोंहै बेखौ सोंहै कल रेकर्डनि खोथाखौ सोंहै मानो सोङाखै आइया सेम पिन्च गितानजलि एन्ड हेनरि ब्लग्स सेम पिन्च दयालु गेमिं बेयावहाय आंना पेटिएमआ सलियाखै माने आंनि जिअ' नाम्बारा बेवहाय जेबो सिम सलिया बिएसएनएल सिमनि अनगा जेबो सिम सलिया बेयाव आरो पेटिएमआ आंना जिअ' नाम्बारजों रेजिस्टारसो अटिपि बियो सेन्ड खालामबा गैया ओंखायनो आंहा सरिया सोहरनोबो हाया आं प्लिज आम रियेलि सरि सानसुमै नार्जारि फैदो खनसे सोंबावदो खोथाफोर होनबावदो फैलाय मानसिफोरा खालि माबायावल' कमेन्ट खालामनो हायो भिडिअ मोनसे बानायबाल' कमेन्ट खालामनो हायो हेट कमेन्ट खालामग्राफोरखौ होनदां जेब्ला भिडिअ बानायगोन ना बेयावल' कमेन्ट खालामनो हायो लाइफआव मानो कमेन्ट खालामफैनो हाया आं बिराद सान्थियै भिडिअ बानायलायखासैलै बेलेगफोरमोन बायदिबा गाज्रि राव बाहायलायगौमोनदां फांफुं गैयालै आंजोंहाय बेलेगसो सिदा सिदि मानसि आं नाम साम मेन्सन खालामनो गियाबा आङो सिदा सिदि गोरोन्थि नुनाय सिदा सिदि बुंगोन आं
आरे बड'लेण्ड टाइगार बेखौथ' होनला आङो बाद होदो। आङो उन्दुगोन र' दसे बेखौनो बिदि एसे मुभि नायगोरनि बिनि उनाव उन्दुगोन आं। आं दसे थाखागोन आं सानाव उन्दुबायना सानाव उन्दुदों दिनैहाय ओंखायनो गैया। आं मोनसे खोथा बुंनि र' आं नुवासै सानसे आं होननाया ना हिन्जाव नागिरना हो होनदों नामा नोङो अन्नानै आंना हिन्जावा गहपुरनि नङा। अके एनिमेसन एभयड आइ लाभ लिटारेलि एनिमेसन्स एनिमेसन मुभि। औ जाखांबाय। आं दुखु मोनग्राथ' मानसि नङा बाट थायोना साबसक्राइबारफोरावबो माने जेनेबा लाइभफोरावबो सोरबा सोरबा थायो माने अ बे खृष्टानलै बे हिन्दुलै बिदि माने सानलायो आंनि दिमागाव बिदि नङा सोर हिन्दु सोर खृष्टान बिदि नङा फर मि बर' मिन्स बर' बेनो खाना। न' ब्र' आइ डिडन्ट वाच आं फानि एनिमेसनल' बांसिन नायो फानि एनिमेसन्स बाट साम ओं एनिमेसन्स नायो आरो फानि आंनावहाय दायो र' मा दं आं वान सेकेण्ड आं होननि आंनावहाय दायो एनिमेसन लाइक कंफु पान्दा दङ। औ कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय अनलाइन क्लास हो होगासिनो हागोनबा ओइ टाइमानो गैयालै टाइमानो गैया। डिभइड लिटारेलि आं नायगोन र' लिटारेलि नायगोन। आंनावहाय दायो एनिमेसन थांबा लाइक कमफु पान्दा दङ देन दा मिचेल्स भार्सेस दा मेसिन्स दङ दा ग्रिन्स दङ एन्ड आइ हेभ मेनि मर एनिमेसननि एक्सट्रा मोनसे फल्डार बानायनानै दोनखायो आं नायनो। ए लाभ स्ट'रि साब स्ट'रियाव इन्ट्रेस्ट गैलालै ओमफ्राय बांसिन साउथनि नायो आरो बर'फोरनि नायबा आंनावहाय बर' मुभि होननो थांबा आंनाव मा दङ र' वान सेकेण्ड नांलाय बड' मुभिसनि एक्सट्रा फल दङ आइजोनि मादाय आइजोनि मा आंगो फिन अनसुला आफा फारनायसुला बिटिसि थानायावलाय माखौ डेभलप खालामदोंमोन बिटिसिया माथो जेबो जब मेडिकेल गैयामोन दासो बिटिआर फैनायाव जब आबे मा जागोनलै दिपांकर दैमारि पलिटिक्स खोथा लानानै नांलायनो फैबाय नामाब्रा हामालै हो हामा बिदि खालामनाङा प्लिज अननानै टक्सिक जानाङा बेवहाय पलिटिक्सनि खोथा रायलायनाङा। आङो मिथि इसवारि आङो क्लास टेनसिम आराम फोरोङो क्लास टेनसिम इंलिस आरो इंलिस ग्रामार ओमफ्राय कुवालिफिकेसन आंना हायार सेकेन्डारि पासल' बाट एक्सपिरियेन्स होननाय बुस्थुआ बांसिन दं आंनाहाय सोलाबोबा होलाय मालाय हारसाफ्रा बेसेबां चेनेल दं जोंना माबा गावलायनो हायाल'सै आं दायोना टाइम मोनाखै टाइम मोननायालाय मोनथाराखैलै आङो मिथिबाय टाइम मोनथाराखै आङो नङाबा आं होनो हायो हे दयालु गेमिं ओइद अननानै होननांलाबाय ओइ devoid bro logic and philosophy literally I would do that surely you have time I suggest you to study logic and philosophy yeah sure bro sure I will definitely do that okay I will definitely do that टाइम मोनबा आं लेखा बांसिन फरायखायो आरो दे आंनावहाय मेरला लेखा दङ लाइक न'आवबो लेखा दंखायो आं फरायबाय थाखायोमोन एनिथिं माने जिखुनु फरायखायो आरोना आङो मोनसे फरायदोंमोनलै मा लेखामोनथाय वान सेकेण्ड मा लेखामोनथाय बावबाय
आं मोजां मोनो लेखा फरायनानै बांसिन ओमफ्राय बिदिनो इन्टारनेटआवबो लेखासो बांसिन नायखायो आरो आइडियाफोर लायो साजेसन्सफोर लायो। अरुणाचल रेक्स बम एक्सप्लर अरुणाचल अके सोलायनायनि हाला खामानिखाय आंबो ट्रेक्टरावनो थुनानै माथो जेबोखौनो सोलायनाय नुवा दाबो आं मिथिला ब्र' जोंथ' आउट अफ बि टि सि नालाय खालि जों जेब्लाहाय गफुरनिफ्रायल' खालि जेब्ला बे दावराव जायोना बड'लेण्ड नांगौ मा नांगौ होनबाल' जोंना थांनाय जायो बांसिनानो खिन्थु दाबो गैया माथो गहपुराव दाबो गैया माथो हो दाबो हाबाखै माथो कालेकसन खालामो माथो होयो माथो जोंबो बिराद होयो माथो फैसा गुफुर दाबिनाय गुफुराव जेनेबा बडलेण्ड दाबिनाय मा दाबिनाय थांबाय माथो माथो जेबो गैया फट'ल'सो साफायाखै फट'ल'सो सेलफि थेलफि लानानै बे समाव जोंहा इन्टारेस्ट गैयामोन ना बिदियावहाय अ आं बेयाव फैदोंलै सेल्फि लानानै बिदि नङाब्रा थांदोंब्रा जोंबो उइ सुद स्टाडि मर येस नों हाजारखि नाजा जेनेबा हाइब्र' डिभइड नोंनि बुंनाया बिराद मोजां फरायनाय होननाय बुस्थुआ जोब्बायलै थोबायलै बिदि नङा बेसेबां हायो फरायबाय थानांगौ माबा मोनसे लजिक होननाय बुस्थुखौ लजिक एन्ड फिलसफि होनदों ना स' लजिक्स आर लाइक टु आन्दारस्टेन्ड मालायनि सोरबा सासे बुंनायखौ ना बुजिनो थाखाय नांगौ जायो आरो खोथाखौ माने जेनेबा ओइ होनखाबाय दे लजिक होननानै बुजिखायो सिम्पोलाव बुजिखायो आरो नों मा खामानि जब मावो नामा आं टिचारसोलै रेक्स बम एक्सप्लर टिचार मानसि आङो 24 आवार्स इउटुबाव हगारा जि फ्रि टाइम मोनो बेखौल' होयो दिनै हेटार्सफोरा खमथारनाय आरो बे हेटार्स होननाय बुस्थुआनो फैयाखै माथो लाइफआव बिसोर हेटारफ्रा बिदिलै मिथिबाय सिं सिंल' भिडिअ'बाल' लाइफआव फैफ्लांथोंलाय खोथाखौ बुजायना हरगोन बिसोरखौ सोरनियाव आखाइ सोनाय बायदि मोनदोंलै बेलेगनाव आखाइ सोहै आंनाव हानाय नङा बिदि आंनियावथ' फां फुं खालामखानाङासो हेटारफ्रा फैलाय बुजायना हरगोन आं मोजाङै पइन्ट टु पइन्टखा आंना थोंबा थोंसोलै पइन्ट टु पइन्ट खोथा बुंगोन आं आरो रिप्लाय होनो हायाबा फैखानाङा दुखु मोनालै बेफोरखौ सानोबा खेबसेबो आयु रावबो जि खस्थ' खालामहैदों आयु नोंगौ आं बेफोरखौ खोथाखौ बुंथ'ला दायो नांलायनाय गहपुराव बेसेबां बुथारजानाय फबजानाय बेसेबां होसो जादों जेबो बुंथ'ला गहपुरा मोनासै बेलेगासो मोनबाय हियास सामवान सेड लार्निं इस ए लाइफ टाइम प्रसेस आं बेखौ फल' खालामखायो लार्निं इज नट लाइक आं सोलोंबाय जोब्बायलै थोबाय आंनोलै बिदि आं सानग्रा मानसि नङा आं बेसेबां हायो सोलोङोसो आइ अलवेस वान्ट टु लार्न मर एन्ड मर अ आदा औ दिपु दिनैहाय मा गेम गेलेयाखै नामा दसे आं लाइभखौ 1 आवारनि उनावहाय बन्द' खालामसै माने ओमफ्राय दसे लाइभ स्ट्रिम आदा एगजाम होआलासे पास जानाय गथ'फोरखौ मा बुंनो सानखो एगजाम होआलासे अके आंथ' मेट्रिकआव खालि बर'खौल' बेलेगनो होनो होदों दे बर' साबजेक्टखौ आं रोंखाया नालाय हिन्दी होननाय वार्डखौ आं रोंखाया नालाय स' आं होनो होदों मेट्रिकनि खोथायावहाय आं बेलेगखौलाय लिरदों लिरनायालाय खिन्थु बर' साबजेक्टखौल' आरोना स' बिदिखौ मा होनगोन कि मालायनि माबायाव माबा जानायब्रा पास जानायब्रा बिदिया मालायनि रोंगौथियाव पास जानायब्रा बिदिखौ होनो एगजाम होआलासे पास जानाय गथ'फोरखौ मा बुंनो सानखो बेनोसै मालायनि सायावहाय दिनै गेलेला दे दे गाबोन नायनोसै आंथ' फ्रि टाइमखौनो मोनालै माबा यावसो आं मोनो स्कुल गखांबाल' फ्रि मोनो बेबो गनानै फ्रि मोनबावा लाभ इउ अल लाभ इउ सामाच सनजय बसुमतारी लाभ इउ सामाच आंनि हासबेन्डआबो बिदिनो लेखा फरायबाय थायो औ गितानजलि एन्ड हेनरि व्लग्स फरायनांगौ बेसिबां हायो लेखा फरायबाय थानांगौ हो बुजिनोबा आरोना गारनाङा मालाबाबो
दा आजिखालिलाय मा खायब्रा फेसबुक माबा स्टेटास नायनाय माबा नायनाय बेल'सैलै गैला। दिपांकरलै दिपांकर गारदोलै थै बादो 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 एफाग्राब सानदोंबा नोङो बे सात रन्जननि खोथायाव थांलाय बेयाव एसे बखियो थां अननानै बेयाव बखिथां आं बेयावहाय पलिटिक्सनि खोथा बुंनो गैया सोर डेभलप जादों सोर डेभलप जायाखै आं बुंनो फैयाखै बेवहाय। अ भि ब्लग्सखौ हायोबा थांनानै सापर्ट खालामै प्लिज थांनानै सापर्ट खालामै। इट्स अके ब्र वी शुड वर्क हार्ड वर्क हार्ड वाट टु से येस वी अलवेज वर्क हार्ड आरो आं अनेस्ट जानो गोसो पाब्लिकफोरजों आरो जि देखायगोन आं गोरोन्थि देखाया आरो गोरोन्थि नुदोंबा गोरोन्थि देखायदोंबा आं सिदा सिदि निमाहा बिगोन आरो सुद्रायनानै आं आवगायगोन। आं बिदि नङाखि अ आंनि गोरोन्थि नुहरदोंलै बियो बे आंनि गोरोन्थि नुहरदों मानो होनदों मोनखो बे आंखौ बिदि टाइपनि मानसि नङा आङो स्ट्रेट फरवार्ड मानसि नुदों आं बुंना लागोन औ आंना गोरोन्थि जादोंमोन फोजोबबाय। लाभ फ्रम चिरां ब्रादार लाभ इउ यार नोंखौथ' आं बिराद मोनबाय थायो प्रेमेलि प्रिमेलि आरो स्टुडेन्टफ्रा मा मा क्लासनि लायो आरो स्टुडेन्टसफोरा मा दायो बेयावहाय क्लास 18 दङ आरोना खिन्थु आं सिगांहाय आलंआव क्लास 10सिम फोरोङोमोन आं सिगांनिफ्रायनो गिदिर क्लासाव फोरोंखायोमोन आं ग्रामार ओमफ्राय इंलिस। ओइस एस एल सि नि रिजाल्ट होनबा दुखुसो मोननाय मा होनबावनो आंनाथ' रिजाल्टआ बिराद फाग्ला जाखादों हायार सेकेन्डारिनि रिजाल्टआ एसे खमलै आंना माने हायार सेकेन्डारि समावनो खारनाय जाबायना हिनजावखौ लानानै थांनाय जाबायना एगजामखौ मोजां होनो मोनासै खिन्थु पास जादों आरो जिखुनु गदायथ' आं उन्दुनो ओंखारथारबाय अके थेंक इउ स' माच। दयालु गेमिं दे बाद होदो बेयावनो नांलायनाय जासिगोनलाय हामालै बेफोरखौ लाबोथ'नाङा पलिटिक्सनि पार्टिफोरखौ लाबोनाङा हामा। इट्स आनफर्चुनेट दि एन्ड सिचुवेसन वी शुड बी नट बी सैड आई डोन्ट फिल सैड बाय द वे खाफालनि खोथा बेफोरो आं फरायनो गोसोमोन एनिमेसन फरायनो गोसोथारमोन बिराद एनिमेसन फरायनो गोसो वेब डिजाइनिं फरायनो गोसोथारमोन गैला लेटारा आखायावनो दंमोन थांनायनि लेटार आखायावनो दंमोन नाथाय सेटेल रेक्स बम एक्सप्लड औलै हाबा जानायसै आं हाबा जानायसो बोरायबाय हाबा जानानै बोरायबाय ओंखायनो एसे बुजियो माने माबायदिया गाज्रि माबायदिया गोरोन्थि बेफोरखौ बुजिसै माने एक घन्टा जानाय ग्रोब लोगो लोगो आं लाइफ स्ट्रिम दानगोन स' बेसेबां कुइसन दं सोंनानै ला दिप्ल'माफोर लाफैनो हागोन एनिमेसन दं बेयाव आरे यार एनिमेसन लानो दा हायालै ब्र' दा हाथारा आङो मानो होनबा दा हाबा जाबायना फिसाफोर दङ आं बिराद गोसोथारमोन एनिमेसन वेब डिजाइनिं बिराद गोसोथारमोन आं ग्राफिक डिजाइनिंसफोरखौ बिराद खालामनो गोसोमोन आं खिन्थु फिउचाराव खालामगोन गारा बेलेग मोनसे मेइन स्ट्रिम इउटुब चेनेल खुलिगोन आं मेइन स्ट्रिम आउट अफ दिस मेइन स्ट्रिमाव एनिमेसन खालामनो सानगोन आं हायोबा बर'आवबो खालामगोन आं एनिमेसन बाट लासैनो खालामगोन आं टेब्लेटल' लानो होलै टेब्लेट आइपेडफोर लागोन आं एनिमेसन सोलोंगोन आं एसे दुखु मोनबाय आं सेंग्रा दुखु मोननाङा दे दुखु मोननाङा इउ केन बि माइ फ्रेन्ड आंनि लोगो जानो हागोन मोजां फ्रेन्ड मोनसे जानो हागोन अके मिथिंगा बर' अके रिपर्ट हरबा रिमुभ जाखायो स्पेमाव थांखायो स्पेमाव थाङो स्पेम रिपर्ट हर बे बालावबो नोंनाव फैनो हायो दै आदा राजा बसुमतारी हे वाटसआप सार रन्जननि सायाव मा फोरमायनो सानो आं होननो लुबैनाय दायो मोनसे आं एकदमबारे बेसेबां आं बुजियो बिसिबां आंनि दै दायो मोनसे खोथायाव सान जोङो जेनेबा जोंनि जि दंमोन ना आफादनि होनबाय बेफोरो लाग्राफ्रा एन डि बि फोरनि खोथाखौ बुंबाय दै माने जेनेबा मोनसे खोथायावहाय एफा खस्थ' खालामबाय गोदोनिफ्राय खालामबोबाय जोंनि बिराद
जोंनि थाखाय एफा खस्थ' खालामबाय बियो हो हाग्रायाव थाहैनानै एफा फरायनाय मानसिबाबो डक्टरेट फरायनाय मानसिफ्राबो हो पिओइसडि फरायलायनायनो दिनै मानो बेखौ जेलाव सोखो आरो बे एफाग्राब जाम्बामोन नामा हो हाग्रायाव थांनो बर'खौ साननानैसो दा बर' हारिखौ साननानैसो बियो हाग्रायाव थांदोंब्रा एफा फरायनायबाबो नङाबा माखाय आराम डक्टरेट खालामनानै आराम फैसा खामायनानै जानो हायो माथो बर'फोरखौ थाब लायामोनबा हो बर'नाव अननाय बर'खौ अनामोनबा बर' हारिखौ अनामोनबा खिन्थु जोंनि बर' दायो नाय दायो नाय माबायदि खालामदों दासो गरम जाफिनदों खोथाफ्रा बिराद मोजां मोनो बे खोथाखौ साननानै एनिमेसन खालामनोबा एसे आउट अफ वर्ल्ड आइडिया लानो खालाम हिउमार गोनां बिन नों खागौ सियरखाय एसे आउट अफ वर्ल्ड मिन्स इउ शुड बि लाइक टटेलि डिफारेन्ट इउ शुड बि गुड इन थिं स्ट'रि बुंनायाव आं खालामगोन र' खालामगोन आं आइडिया दंखायो ब्र' आं आइडिया आं माने एसे रिसार्च खालामगोन आइडिया एसे नागिरगोन आं बायसो हाबा जानायखौ ना दिनै हैद रेक्स बम एक्सप्लद जेबो नङा दे जेबो नङा दे जाबाय नालाय जाबाय माथो खालामबावनो एबाराव एसे थाब फै आदा लाइफआव फैनोथ' हायो मिथिसवारि दै माने आंनि इन्टारनेटआ एसे इसु बि एस एन एल सि दा हाजोआवसो थायो नालाय ओंखायनो इसु दे जेबो नङा आं एबारनिफ्राय आङो मोनायाव फैगोन फैनाया मेक्सिमाम र' टाइम नायनांगोन दै एराउन्ड 9 o'clock बिदि समाव फैगोन आं एबारनिफ्राय गुड नाइट लाभ इउ सो माच आंबो सेंग्रासो सानदोंमोन आइयै गितानजलि लिरनो ब्लगस आं सेंग्रा नङाथ' आं सेंग्रा नङा सेंग्रायालाय सेंग्राखा होमबाबो माने हाबा जानाय आरो बोराय लिसआव हाबहैबाय आरो दायो हाबा जाखांनानै बोराय लिसआव हाबबाय सेंग्राथ' होनला दायो बेखौ बोरायसो होननांसिगोन औलै गितानजलि अके इसमारि लाभ इउ स' माच लाभ इउ स' माच आरो दे गुड नाइट भिडिअ फैगासिनो गाबोन फैगोन खोमा मोनसे मा होनबावनो जाबाय दा जेबो नङा दे ओरैनो लोगो जानो हागोन आंजोंहाय रेक्स बम एक्सप्लर दे लोगो जानो हागोन टेनसन लानाङा मोजां लोगो जागोन दे जारलासो गोसोआथ' सेंग्रा होना बा गोसोआ सेंग्रा दिपांकर दैमारि आंना गोसोआ सेंग्रा नंला दे दायो आं सेंग्रा नंला गोसोखौबो आं सेंग्रा सानना लाला दायो आं फिसानि थाखायल' सानसै आं सेंग्रा मोनबा खालि सिख्लानि गरम जागौमोन हो आं दायो गावनि फिसानि थाखायल' सानो आं फिसानि हिन्जावनि थाखायल' सानो आं मिथिबाय दिपांकर दैमारि बेखौ एसे बुजि आरो आं मा होनदों आंनि एमआ मा आउट अफ इन्टारनेट आंनि एमआ आंनि फिसाखौ बेसेबां हायो इडुकेट खालामनो मिथिबाय दिपांकर दैमारि दे आंनि फिसाखौ आं इडुकेट खालामनो इन इन्टारनेट बेसेबां हायो आं टक्सिसिटिखौ बख'नो सासे मोजां मानसि बानायनो गोसो आंनि फिसाखौ मिथिबाय दा सेंग्रानि खोथा बुङो थोद फाग्ला जागोनना मानसिफ्रा भिडिअफोरखौ नायोना नाया सानो आं दिपांकर दैमारि एसे नायहैलै एसे रिसार्च होननाय बुस्थुखौ नायो एसे बिजिरहै ओरैनो बुंलाबायबा जायाथ' मिथिबाय अके दा जिखुनु जा दे एदावनानै बुंदोंबाथ' जेबो नङा हा कमेडि बुंदोंबा जेबो नङा खिन्थु नों सिरियास बुंदोंबा बे खोथाखौ गोरोन्थि दे बायदि मानसिखौ गभमेन्टआ फ्रि मानसि बानाया दा बर'फ्रा गोरा जाजोब्बाय बेखायनो गिनानै देट्स ट्रु बड'लेण्ड मिउनिसिपाल पार्क व्हाट इज दिस मुनिसिपालिटि अके देट्स ट्रु ब्र' देट्स ट्रु लिरना होयो आं दे दिपांकर नोंहा ओंखायनो आं होनखादों लास्टआव आरो ना जेनेबा सिरियासै बुंदोंबा बे आं बिदि मानसि नङा खिन्थु जक खालामना बुंदोंबा दे जेबो नङा बिदि होनदों नोंखौ दे ब्र'
आं रावखौबो बिदि नङा आं माने जेलै खोथाया ब्र नाय आं मालाबा मानसि जायो होनदांबा माने सिरियास जानांगौबो जायो अबावहाय ओमफ्राय जब बुंदोंना एसे इमजिल लगायो आरोना ब्र ना जेबो नङा सरि गाज्रि मोना ब्र दे सरि आं नोंखौ एफाग्राब बिदि माने आं सानाखै आरोना माने आं सानदों आरोना गोसोआथ' सेंग्राना इदि होननायाव माने नांदों आरो नायदोंना नायाखै माने सरि गाज्रि मोना दै दिपांकर दैमारि गाज्रि मोना प्लिज आं रावखौबो दुखु होनो गोसो गैया अननानै दे रेक्स रेक्स मम एक्सप्लर आंनि हिनजावाबो बेखौनो होनो आंनि हिनजावबो नों जि होनदोंना रेक्स मम एक्सप्लर बेखौनो होनो हिनजावाबो आंना दिपांकर दैमारि जास्ट जकिं मा एसे सिरियास ब्र आं जेबो नङा दे गाज्रि मोननो नाङा प्लिज दै न'आव माला फैगोन न'आव माला फैगोन आङो न'आव आङो दायो एसे हिनजावा फिसाज्लायाबो लोमजादोंना आं सनिबाराव न'आव थांनो नागिरदों नायनोसै मा जायो अके स' बिसिमल'सै लाभ इउ अल एन्ड बयखौबो लाभ इउ होनबाय आं पिस आउट दै बयबो मोजाङै था रेक्स मम एक्सप्लर दे होमबालाय ना उन्दुदो बयबो लाभ इउ टु एभ्रि वान अफ इउ दे गुड नाइट दे बयबो गुड नाइटल' होदो बन्द' खालामसै आं गुड नाइट पिस आउट पिस आउट पिस आउट